आगस्तनिफ्राय जागायनानै दिनै 29 अक्ट'बर दिनैसिम राङापारा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा गोजोरथाया सोलायनाय जि मावथांखि बे हाबाफारिखौ लाबोगासिनो दङ। दिनै 35 दिनावहाय आगान सुरबाय। बे 35 दिनावहाय जोङो सानसेयाव मोननै लादों मालाबा समावहाय। दा बेवहाय 35 दिनाव जों गासै मोन 50 जायगायावहाय बे हाबाफारिखौ लानाय जाबाय। राङापारा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा गिदिर मोनसे ओनसोल, बेवहाय 150निबो बारा गामिफोर दं गिदिर फिसा। दा बेनिखायनो जोङो बे दख'रानि सिङाव थानाय गुबुन गुबुन जायगायावहाय जे गिदिर दख'रा बर' फरायसा आफादनि जे गेवलां मेलफोरखौ बिथांमोना थांनानै खोनासंहैजोबनो हाया एबा थाङा गोजान जायगायाव जानायखाय। दा बेनिखायनो जोङो दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा गोजोरथाया सोलायनाय जि मावथांखि बेखौ मोनफ्रोमबो गामियाव थाङै लानाय बे हाबाफारिखौ लादों। मानोना बर'फोरा दुलाराय बर' हारिया मोनसे गेरेमसा हारि जानांगौबा, बर'फोरनि जि सिमां बे थांखिया जाफुंसार जानांगौबा गामि गफायाव थानाय गासैबो थाखोनि रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोनहा जोंनि मोनफ्रोमबो जेंनाफोरखौ बुजिनांगोन, मोनथिनांगोन, गासैबो बिथिङाव सांग्रां जानांगोन। दा बेनिखायनो गासैबो बिथिङावहाय सांग्रां जानो थाखाय रांखान्थि, समाजखान्थि, धोरोमखान्थि, आसारखान्थि गासैबो बिथिङावहायनो रायजोफोरखौ उन्दुसो थानाय रायजोफोरखौ फोजाखांनो थाखाय जों बे हाबाफारिखौ लाबोगासिनो दङ। दिनै बे हाबाफारिखौ दख'रानि सिङाव थानाय गुबुन गुबुन जायगायाव जिफोर जायगायाव जों लादों बिथांमोना गोजोननाय फोरमायदों। दा बे हाबाफारिखौ जोङो लालांबाय थागोन उननि समावबो। आरो बेबायदि लालांबाय थायोबा थारैनो जोंनि जि नाजानाय जे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि सिमां बे सिमाङा मोगथाङाव महर मोनगोन, जों बेखौ मिजिंथियो। दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै बर' आइजो एबा रायजो राजाखौ सांग्रांथियाव फैनो होननानै बेयाव बयखौबो रायजो राजाफोरखौ खावलायफैदों। बेनि थाखाय गोजोननाय मोनदों। मानो होनोबा जोंहा दिनै फरायनाय जौगाथि गैया। बे जौगाथि गैयियाव जोंनो जौगाथाय नांगौ। दा बेनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा फैनानै जोंखौ बे भिक्ट'रिया एरिया जायगायाव फैनानै बोसोन होफैदों। जेरै जौ जुवाजों गफबना थानाङा, जेरैहाय बायदिसिना खेला दुला गेलेना थानाङा होननानै फरायनायाव सांग्रांथि जा, आरो आइजो माहारियाबो जौ फाननायखौ बन्द' खालामनानै गाव गावनि गथ'फोरखौ इयुननि थाखाय मोजाङै मोजां साब सिखोन खालामनानै जाहाथे गोजौ थाखोआव सहैयो। बेनि थाखाय जों बे बिबुंथिखौ होनायनि थाखाय जों जोबोद साबायखर मोनदों। बे सांग्रांथि मेल खुंनायखौ जोबोद मोजां मोनदों। मानो होनोबा जोंनि गामिनि बे गोलैसोनानै थानाय रायजो राजाखौ फोजाखांफैदों बिथांमोना। मानो होनोबा जेरैहाय जों जेरैबायदि सोलिनांगौमोन जोंनि बे ओनसोलाव जों बहुद गोदोसोनानै थानाय जेरैहाय फोजाखांफैदों। जेरै फरायनायनि सायाव लानानै फरायनाय, लिरनाय, गाननाय जोमनाय, जानाय लोंनाय, जेरैहाय माखासे गोदोसोनानै थानाय जौ जुवाफोरजों गफबनानै थानाय सेंग्रा सिख्लाफोरखौ माबोरै बोखांनांगौ, गाज्रि आखुनि सुबुंफोरखौ जोंनि रायजो राजाया माबोरै फोसाबनांगौ, आरो उन्दै बैसोआव हाबा जानायफोरखौ बोरै बोखांनांगौ, बेफोरनि थाखाय गुवारै बिथांमोना सावरायफैदों। मानो होनोबा दिनैहाय जोंनि बे ओनसोला गब'नानै थानाय बायदि जानानै दं। सुबुं समाज दानायावबो जोंहा रोंखा राखा गैया। ओरै समाजावबो जों माबायदि खामानि मावनांगौ बेफोरखौबो जाहाथे जोंहा एसेबाबो उनखामोन। दिनैहाय फरायसा आफादनि दुलाराय बर' फरायसा आफादा जेरै जोंखौ थोजासे बोसोन होफैदों। मानो होनोबा जोंनि दिनैनि बे 2 नं थराबिल गामिनि गासै रायजो राजाफ्रा बेफोरबायदि सांग्रांथि मेलखौ बाहागो लानानै जोबोद गोजोननाय मोनदों। मानो होनोबा इयुनाव जाहाथे बेफोरबायदिनो बायदि बिथिङाव जेरैहाय बायदि बिथिङाव माखासे बोसोनफोर होफैबावगोन। आरो थिग दिनैनि सांग्रांथि मेला जेरै लादों थिग बेफोरबायदि सांग्रांथि मेला गेजेर गेजेर जोंनि बे ओनसोलाव 2 नं थराबिल एरियायाव जाहाथे जाफैबाय थागोन। आरो जोंनि बे गब'नानै थानाय रायजो राजा, सेंग्रा सिख्ला, गथ' गथाय गासैखौबो जाहाथे सांग्रांथि लाबोगोन होननानै आं बेखिनिखौनो दिनैनि बे फरायसा आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि सांग्रांथि मेलनि हाबाफारिखौ मोजाङै जाफुंदों होननानै आरो इयुनावबो फैबाय थागोन होननानै आं बेखिनिखौनो बुंनानै दोनथ'नाय जाबाय।